लोगोफोर खुलुमहरलायबाय आंनि बे कमल बसुमतारी इउटुब चेनेलाव जोंहा दा ओंख्रि गैयिनि थाखाय मोनानि हरनि खायद'खौ मैद्रु मैलाजों बारहोनो थाखाय खाना लायनो थांनोसै दंना गैया लाफाथिफ्राबा फैद' एभ्रिबडि गाइस माथो दङ गैयानो माथो बे मुलाखौ जायो फाग्ला बे जाजाबावो ए सर लाफायाबो गैथारा माथो आयै बेखौनो अबायथ' खुदुनाया बोथो बेलाय बेथुआसो दा बेथुआसोलै बे दा बे फैर नोंनावसो हे गोलैगौ हनै माबा खुसेर रोदा रोदि दंलाबायथारो हनै गोलैगोन हौरिन थानो दंलाबायखायोना बेलाय मैसुंनि न' बैथिंनि थादे आं हरगोन बैथिंनि थाया बेयावनो ओरै फै ओरै मोनबासो जायो दा बेखौलाय बेनो नै मैसुङा गाइसमोन नै बिदि फिथाइखौ मोनबा दाउसिना जायो नै गैलेरा बेयाव गैले हरै खाहैबावदो न' गैलेनो माथो बेयावलाय बिलाय रासिनायबाय नै खाखाबायना हरै गैलेलै आं खाबाय ओरै खाफैदो नै माबा मा होनो ओइ माबाखौ खाले माबाखौ बे माबाया मा नाम होनोमोनलायरा बेथुआ नङालै खुदुनासो बेयो खुदुना नै आसला बेयाव खोबथेना दं नै बेयाव खोबथेना दंथ' नै बे खन्थेर नै बेलाय बे गासिबो बिसिनि गोजा नै गथ'लाय आथिङा नै बे खन्थेरदों बेखौ बोखारलाय बे नै बैला हनै खन्दोलाय दा खाहरदो आं मोनहा सौवो गांखालांदोब्रा गाखोदो बिफां फुना लांखानोसै आरा हा माबा आलु बिफां बायदिसो लांबाय नै गोरिब अबस्थाब्रा लोगोफोर हाग्रानि मैद्रु मैलाखौसो जानाङो नै ओइ माथो मोसाखोसो नोंलाय माथो खर' गिदिङोलै हाब नै थालाङामोनदां जाबाय थायोनोसै आरे बिसो ओरै साइनसै बेयाव एसेल' जाबावगोन बेयो गोबांलाय मा लादुरा बेलाय बोरो नायनि लादुआ बोरो बा माथो मुलि लादुसो नै मुलि लादुखौनो जायो नों अबहाय लाबोआ नोंलाय दागालियाव ए
Galiau labu demo. Sorbay na hả?